बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो खुलुमबाय। खौसेथि बर' सुबुं आफादा 17थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफारा। बिटिआरनि बायजोआव थानाय दुलाराय आसामनि बर' सुबुंफोरखौ लानानै खौसेथियै गसंथाना गावनि मोन्थायखौ मोनफुंनो खामानि मावबोनाय खौसेथि बर' सुबुं आफाद सुंद'यै UBPOआ खुंगा 17थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार जादों। फैगौ 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय रायदाव आफादबो दाफुंनाय जायो। थांनाय सानखालि कामरुप जिल्लानि जाजि खना माइनाव फोथाराव थानाय बानजाय आफादनि मावखुलियाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों साखाफारा खालामनायनि खौरांखौ फोसावो। खुलुमबाय। खौसेथि बर' सुबुं आफाद UBPO मिरु दुलाराय आफादनि खुंगा 17थि बोसोरसालिया जथुमा कामरुप जिल्लानि जारखना माइनाव फोथाराव खुंनो थाखाय सानथामनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जोङो 2025 मायथाइनि 7, 8 आरो 9 बे खालाराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बे आफादखौ खुंनो थाखाय जोङो गुबै आफादजों लोगोसे मोन 17 दालाय आफाद दानाय जादों। आरो बे दालाय आफादाव जोङो मोनसे एंगारनो हायै जे हाबाफारि बा दालाय आफाद एक्जिबिसन, बे एक्जिबिसनखौ लाफानाय जादों। आरो बे एक्जिबिसनाव माखासे एरिया लादों जोङो 30,000 स्कुवेर मिटारनि एरिया मोनसे लादों। बेयाव जोङो माखासे हाबाफारि लादों। बेयाव हारिमु दिन्थिफुंनाय, ओमफ्राय बर'नि दोरोङारि न'खर बेखौबो जों लाफानाय जादों। आरो लोगोसे बायदिसिना ट्रेडिसनेल बा गला मार्केट बेफोरखौ जोङो सरजाबफाना लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोङो खावलायगोन जोंनि ओनसोलनि, जोंनि आसामनि जि खौसेथि बर' सुबुं आफादा खुंजानो लानाय जि हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो जोंखौ हाजासे मदद आरो हेफाजाब होफैगोन, थुलुंगा होफैगोन, बेखौ जों आसा फारिबाय। आरो बयनिसिमबो खावलायबाय जे गाहायाव जोङो माखासे थं होगोन। बे थंआव बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे एक्जिबिसनाव लानो हाफैगोन, बे थंखौ आङो होखानाय जाबाय। नाम्बारा जाबाय 9854146679। बे जाबाय एक्जिबिसननि कनभेनरनि नाम्बार। बेयाव सुलाद लानो हागोन। जोङो नाजागोन आरो माखासे जोङो सम दंबायो, बोथोरखौ नायनानै जोङो बे गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दं। जों मिथिखागौ एक्जिबिसनाव माबायदि फेसिलिटि थानांगौ, बे फेसिलिटिखौ जों होनो नाजागोन। बिथांमोननि जि एक्जिबिसनाव गला होनायनि जि सुबिदा, बेयाव मोनसे फिस थागोन। आरो बे फिसखौ जोङो दासिमबो जोङो सानथ'नाय जायाखै बेसेबां जागोन। आरो लोगोसे बिथांमोननि थानाय सुबिदाफोरखौबो जों होगोन। बेखिनिखौ जोङो खालामगासिनो दं। जोङो माखासे जोंनि दिन्थिफुंनाय, कालसारेल जि दिन्थिफुंनाय, बेजों लोगोसे जोङो आरो बुक फेयारखौ जों लाफादों। बेयाव माखासे रोखोमनि नांगौ बायदि बिजाबफोरखौ जोङो मोनहोनायनि बेब'स्था खालामगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोङो जिनिबो गला आरो जोंनि बर' हारिनि जि दामग्रा देग्रा आइजु, बेफोरखौ जों बेयाव सरजाबफानानै जों एक्जिबिसनाव लाबोनो थाखाय माने सानगासिनो दङ। जायफोरा बे माबायाव एक्जिबिसनाव बा बे नैबे जोंनि कनफारेन्सआव बाहागो लाफैगोन होननानै सानदों, बिथांमोना जोंखौ जगाजग खालामनानै बाहागो लानायनि सुबिदाखौ मोनदों। गिबियावनो आङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दा फैबाय थानाय जोंनि जा 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8, 9 जि जा बोसोरारि खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरारि जथुमाव बेयाव जोङो गाजा गोमजायै खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे खालामनाय लेखायै जोङो बेवहाय कालसार नाइट हिसाबै जों लाखिदों। बेवहाय जोङो खेराइ मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, बेयाव जोंहा गासै 70 मोसाखावरि बिथांमोनखौ जों मोसाना दिन्थिफुंनो आखायाव लागोन। बेनि उनावहाय जोङो सानगासिनो दङ, बेवहाय जों कम्पिटिसननिबो लाहार फाहार खालामगोन। उनावहाय जोङो जाबायदि जोंनि उथिबोनाय मोजां मोजां आर्टिस्ट, बेफोरखौ जों लाबोगोन होननानै बेयाव सानगासिनो दङ। जोंनि कालसार नाइटआ सानथाम हाबाफारि लानानै जों खुंफुंनो लागोन। बेखिनियानो जोंनि हाबाफारिया। जा कम्पिटिसन लादों, बेवहाय जोङो जोंनि बिटिआरनि बायजोनि अनगायैबो बिटिआरआव जेसेबां मोसाखावरि बिथांमोना दङ, बिथांमोनाबो जोंनि बे कम्पिटिसनाव बाहागो लानो हागौ। बाहागो लानो थाखाय
आं कालसार बिफाननि मासिगिरि जानानै आंनि नाम्बारखौ नोंथांमोना लानो हागोन 8638719476 आरो खेबसेबाव बुंबावबाय 8638719476 बेखिनियानो जोंनि जा बिटिआरनि बायजोआव थानाय बिथांमोननि अनगायैबो जोंनि बिटिआरआव बेसेबां जोंनि बर' सुबुं माहारि दं बिथांमोना जोंनि बे कनफारेन्सआव लोब लोब बाहागो लागोन होननानै आं आसा फारियो बिथांमोनखौबो आङो खावलायहरो बादायलायनाया मा मा जागोन गोदान मेथाइ बैसागु बादायलायनाया बेयाव मोसाखावरि बादायलायनाय जागोन गोदान मोसा जियानो जाया माथो मदार्न सं जागोन बेखौनो मोनसेखौनो जोङो बे हाबाफारियाव थिसनगोन होननानै आसा फारियो